गुड आफ्टरनुन आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनानो मोजां दङ दिनै नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामनो होननानै फैलायबाय सोनाफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो आंनि बे चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो सोनाफोर जोंनि क'क्राझार बिसमुरिनिनो सानै गथ' गोनां सासे बिमाया गोमानानै दङ जाहैदों मास मोननै जाबाय दासिमबो मोनाखै खबर गैया बहा थांदों दा न'खरनि मानसिफ्रा बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायदोंब्ला स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव खिथाहरनो थाखाय खावलायदों आरो बयखौबो दा आंबो बेखौनो एसे शेयार खालामना होबाय आंनि फल'वार्सफ्रा बा आंनि भिडिअखौबो सोरबाफोर नायनानै नुसनबायनानै माने बे हिन्जावखौ खिथाहरनो हागोन खोमा साननानै आंबो एसे शेयार खालामबाय आरोखि माने गथ'फ्राबो बिराद अन्थाव बिराद नायनो मोजां आरो दद्रे ओमफ्राय गावबो नायनो मोजां मोन आरोखि हिन्जावा फिसाया गुवाहाटियाव ना माबा खामानि मावनो थायोमोननो बिदिनो ओमफ्राय साननैसो फनजों एसे नांलायलायनाय जादोंनो आरो फिसाय ओमफ्राय फिसाया फैबा बियो ओंखारलांलायबाय फिसा सानैखौ गारनानै ओमफ्राय बहा थांदों जेबो पात्ता गैया आरोखि फिसाया होननाय बायदिबा माने बिसिया बेफोरबायदि जेबो गाज्रि सन्देह गैया होननानै बुंदों आरोखि दा बेखौथ' रावजोंबो खाराखै होननानै बुंदों फिसाया माने गावनि बिसिखौ गाव मोजाङैनो मोनथिगौ होनदों दा मानि थाखाय खारदों न'खराव मा बेबा एसे गोसोआव दुखु मोननानै गावबो एसे खामायनो होननानै ओंखारखो ना माखो बेखौथ' बुंनो हाया जाबाय माने साननैसो माने फिसाजोजों थांनायनि उनाव फिसाजोजोंबो रायज्लायहरदोंनो आरो फिसाजोखौ माने मोजाङै फराय होननानै बुंदोंनो ओमफ्राय फिसायनिथ' रायज्लायनाय जायाखै ओमफ्राय नै मैया दाखालि निउससिमाव खबर गैया होननानै खिथादोंमोन आरोखि दा खबर गैयाबा एसे गिनाय मोनोना माने गाव दुखु मोननानै माबा खामानि मावनो ओंखारलांदोंबाबो जेनेबा गाव थानाय जायगायाव खिथायाबाबो एसे खबर हरबाय थायोबा फिसाफोरजों रायलायोबा बा गावनि बिमा बिफाफोरजों बा सोरबा गाव गामिनि सोरबा गावजों क्लस मानसिजों एसे खबर थालायलायनानै मोजाङै दं होननानै मोनथिबा जेबो मोना आरोखि दानि जुगाव एसे गिनायबो मोनोना थांदोंसो हय थांदों होननानै थांदों बेबायदि खामानि मावहैदों बियो मादों नुयो होननानैबो थाजायाना बिबा मा जाहैदों मा मादों दानो मा जाब्रबो सोर मा खालामब्रबो बेखौथ' रावबो मिथियाना दा बेखौ गिनाय मोनदों आरोखि मानसिया मोजाङै दंना गैया बेखौ गिखांनाय मोनोना न'खरनि मानसिया जेनेबा रावजोंबो खाराबाबो दा बेखौनो फोरमायदों आरो दा नोंथांमोना बे भिडिअखौ एसे नायनानै लादो आं एसे शेयार खालामना होनोसै न'खरनि मानसिया मा फोरमायदों सानै गथ'नि बिमा बिना रानि दैमारिया दान मोननै सिगांनिफ्रायनो गोमानानै दं आंगो फिसाय फैलाव दैमारि आरो सानै फिसाजोआ न'आव फैफिननो खावलायहरदों बिना रानि दैमारिखौ जेराव फिथाया मामिया फैफिननांगौ जुलिया जोनोमाव खनसेल' जायो हिसाबै आंनो नांफिनगौ अननानै फैफिनथों जाहाथे गथ'फोरनि इयुनखौ सिन्था खालामनानै क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय सामखागुरि गामिनि थागिबि फैलाव दैमारिनि बिसि बिना रानि दैमारिया थांनाय दान मोननै सिगांनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांनानै दिनैसिम न'आव फैफिनाखै संसार जाफुनाय समाव न'खर नागारनानै थांनायलाय गावनि आंगो फिसाय फैलाव दैमारिजों लोगोसे 10 बोसोर आरो 4 बोसोर बैसोनि सानै फिसाफोरा जिंगायाव गोग्लैनानै दं बेनिखायनो गथ'फोरनि इयुनखौ साननानै जेरावखि थाया मानो थाबैनो न'सिम फैफिननो खावलायहरदों फैलाव दैमारिया लोगोसे सोरबाफोर बबेबा जायगाफोराव नुसनबायदोंब्ला 9864079578 700201428 मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो खावलायहरदों नोंनि बिमाया गुबुनाव खारनानै दंहैयो नों औ नांफिनगौ मा बुंनो नागिरदों नों दा मा खावलायनो लुगैयो बिमाखौ जेराव खिथाया मामिया फैफिननांगौ बेसेबां इयार्स जागोन 10 बोसोर बिमाया 5 खाङो प्रेमिका दैमारि बिमाया नोंजों माबाफोर रायज्लायहरदोंमोन गेजेराव फनजों रायज्लायहरदोंमोन स्कुलाव थांबाय था होनदों नों फैफिनना होननानै सोंहराखै नों सोंहरदों मा होना ओमफ्राय खोन्थाहराखै दा बिमाखौ नोंनो नांफिनना फैफिनजानो लुगैना लुगैया नों फैफिनजानो लुगैयो नांफिनगौ आंनि न'खरावथ' समयसाया आंनि मेसेजआ 13 थारिख सेप्तेम्बरनिफ्रायनो गैया माने
आङो जुननि 25 थारिखआव गुवाहाटियाव खामानि मावनो थांदोंमोन ओमफ्राय गेजेराव खननैसो फैदों ओमफ्राय बिनिफ्राय थांफिननानै आङो सेप्तेम्बर 10 थारिखआव न'आव सफैदों ओमफ्राय बियो फिसाफोरखौबो थगायनानै आंखौबो थगायनानै माने बियो बाजाराव थांनो होननानै ओंखारनानै थांदों आरो दा बिनिफ्राय बियो बबे जायगायाव दं बेखौ मिथिया मा खामानि मावनानै थादों बेखौबो मिथिया बबे जायगायाव दं बेखौ मिथिया दा न'जों जेबो जगाजग गैया आरो गेजेराव खनसे जगाजग जादोंमोन 10 दिननि उनाव खिन्थु मोजां रायलायनाय जायाखै बांसिन फिसाजोआसो रायलायनाय जादों दा बिनि उननिफ्रायनो जेबो जगाजग गैया आरो दा बेखायनो आं बुंदों बेहा गथ' सानै दं माने अननानै फैफिनथों जाहाथे गथ'फोरनि इयुनखौ सिन्था खालामनानै जेरावखि खामानि दामानि मावनानै थाया मानो आं बेखौ खावलायो आरो आंनि आंगोनि बिसि हिसाबै आरो बेखौ आङो नागाराबो आरो आंनो नांगौ जायनि खारनाव आङो आंगोनि बिसि जुलिया जोनोमाव खनसेल' जायो हिसाबै आंनो नांफिनगौ आरो दा जेरावखि खामानि मावनानै थाया मानो अननानै फैफिन नोंथांजों दावराव दावसिफोर बा न'खरनि माबाफोर जेंना जादोंमोन नामा बै आंजोंथ' जेबो दावराव दावसि जायाखै माने आं बायहेरायाव खामानि मावनानै फैदों हिसाबै आंजों जेबो दावराव दावसिबो जायाखै मबाइलाव बिदिनो सानब्रै सानबासो सिगाङाव एसे फंनै फंथामसो नाटकुट जादोंमोन खिन्थु जेबो बुलाय सोलाय जेबो दावराव दावसि जानाय जायाखै आरो दा मा खारनाव थांदों आंबो बेखौ मिथिया खिन्थु आं दुखुथिया न'खर हिसाबै थाखा फैसानि एखमबा खस्थ' जायो दा बे आरो माबाफोर सासपेक्ट दं सासपेक्टआ आंनि मिथिनाय बायदियाव जेबो सासपेक्टखौ आङो सानाखै आं बेजों 12 बोसोर 11 बोसोर रायजो जाबोनाय हिसाबै आं मिथिगौ आरो बियो बेबायदि मानसिबो नङा होननानै आङो बुंनो हायो आरो दा गावनि न'खरनि बिमा बिफाजों कन्टेक्ट दं गैया गावनि न'खरनि बिमा बिफाजोंथ' जों रायलायबाय मोननैबो न'खरजों रायलायनायनि गेजेरजों दा गावस्रा बिदा दं बिब' दं ओमफ्राय बिमा बिफा दं जाथि बंस' दङ खिन्थु जोङो रायलायनायाव बिसोरबो मिथिनाय जायाखै होननानै दा बुंदों दा दाखालि बिब'नाव थांनानै रायलायनायाव जोङो बिब'आ गुवाहाटियाव दङ होननानै मिथिदों होननानै दा बिब'आ बुंनाय जादों आरो दाखालि बावैसो सप्तासेसो जाबाय खोमा जों थांनाया दा बिब'जों माबायदि कन्टेक्टआव दं आं बेखौ बुंनो हाया खिन्थु बिब'आ जों दाखालि थांनाय समाव बियो गुवाहाटियाव खामानि मावनानै दङ होननानै बुंदों खिन्थु मेन स्पटखौ जेबो खोन्थायाखै होननानै बुंदों आरो बिब'आबो पुलिसनोबो जोङो मिसिं रिपर्ट होनाय जाबाय माने आथिखालनि जुगा बहुद क्रिटिकेल जुग बे हिसाबै जोङो आजिखालिनि जुगाव मानसिखौ गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानायाव नों बहुद एक्सिडेन्ट जानांगौनि सम्भाबना थायो बेनिखायनो जोङो मिसिं रिपर्ट होनानै दोननाय जादों आरो थानायाव ओमफ्राय जों सात्र संगठन हिसाबैबो जोङो बिसमुरि आन्सलिक एबसुजोंबो जों एसे इनफरमेसन होनाय जाबाय बेखिनि आरो दा फैनांगौ गथ' गथाय दं गथ' गथायनि इयुननि खोथा दं जाया नङा जाबाय 12-11 बोसोरसो रायजो जानाया आंहा खिन्थु थाखा फैसानि खस्थ' दं दुखुथिया न'खर हिसाबै दा अब्लाबो गथ' गथाय आं बेखौ जेबो दुखु होआखै गावबो बिसास खालामबोदों आंबो बिसास खालामबोदों जों बहुद दंबाबो गैयाबाबो बहुद जोङो रेसपेक्ट होलायनायनि गेजेरजों सोलिबोदों दा मा गोसोजों बा माबा खारनजों बेबायदि थांदों आं बेखौ बुजिनो मोनाखै आरो दा जेरावखि थाया आं खावलायो आंनि आंगोनि बिसि हिसाबै माने अननानै फैफिन बायसान्सआव सोरबाफोर बबेबा जायगायाव खामानि मावनाय दामानि मावनाय बबेबा हटेल बा सोरनिबा न'आव थानाय बा दखान सखान बा कम्पानि सम्पानियाव सोरबा नुदोंब्ला अननानै मबाइल नाम्बार होगोन बेहाय खोन्थाहर आरो नामा आंनि नामा फैलाव दैमारि गामिया सामखागुरि पस्ट अफिस बिसमुरि आंनि आंगो बिसिनि मुङा जाहैबाय बिनारानि दैमारि ओमफ्राय बिफानि मुङा बिस्ति बर' गामिया बेनो सामखागुरि ओमफ्राय बिसमुरि पस्ट आरो थांनाय समाव मा समाव थाङामोन बियो थांनाय फुंनि 8थासो जाबायमोन खोमा 8था 8:30 बेबायदि आरो हाथायाव थांनो होननानै बियो गथ'फोरखौबो थगायलांदों आंखौबो थगायलांदों आरो दा बे दिननिफ्रायनो बियो न'आव फैफिननाय जायाखै थाखा फैसाखौ आङो बांद्राय बुंजोबनो हाला आंबो एसे होनाय दंमोन ओमफ्राय गावनावबो माबा फानलुनाय दंमोन खोमा मथा मथि बेनाव 8-9 हाजारसो फैसा दंमोन खोमा आंनि आइडियायाव आरो खिन्थु पारफेक्टलि बेसेबां आखायाव दंमोन आं बेखौ बुंजोबनो हाया बुंनो हाला
सोरबाफोर लेंलांदों नामा बेबायदि सानो नामा? लेंलांनायाथ' मा होननानै बुजिनो बावनो आं जेबो बुंनो रोंला।